खन्थाइनि मुं मा बिखाजों बावनो हायो बिमाखौ मान होनाय सानखौ लोब्बा लानानै आं बे खन्थाइखौ सुजुदों। लोगोफोर, जुदि आंनि चेनेलाव गोदानैब्ला साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा थाबाय। लोगोफोर, अब्ला खन्थाइखौ आवरायनोसै। मा बिखाजों बावनो हानो आं आयै नोंनि अननाय अनसुलि गुरै रैसुमै रावजों नोंनि आंखौ फोरोंनाय अनसुलि नोंनि गुवार गोथार बिखायाव गेलेबोनायखौ दुखु खस्थ' गुदान आलो आलो गोरबोआव लानानै जोनोम होनाय समायना मुलुगखौ नुहोबाय। मोस्रोम अरसि अरसि फेदेरबोबाय। मोजां गाज्रि आसि थुयै थुयै फोरोंबोनाय गावनि उखैनायखौ दोनथ'नानै आंखौ नोंनि गुरै आखाइजों दौबोनाय लोमजानाय साजानाय बेराम आजाराव जोथोन लाबोनाय आयै नोंनो फिन होफिननो आंहा जेबो नाजावदो आयै आंनि खुलुमनायखौ मा बिखाजों बावनो हायो। एसेनोसै लोगोफोर, जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव।